Hi guys, nोंथांमोनखौ आंनि बे फुजाबर YouTube चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय जाबाय आरोना। ओमफ्राय दायो नोंनि बाथौ फुजायाव थांगासिनो आरोना आरज गाबनो। बेनोथ' बाथौ फुजा नोंथांमोना मिथिखायो। पुरा लेट जाबाय आरोना आंहा गासिबो आंखौ गारना थांबाय आं हारसिं थांनांसिगोन दा। ओइ सोरबा खासे दङ जां बिदिनो थांनांसिगोन आरोना। ओमफ्राय दायो बाथौ फुजाया जोंनि गामियाव बे हालंबारियाव गिदिर जायोना आरोना आं खिन्थु मिथिया दिनैसो एबारसो फार्स्ट मोनदोंना आङो बेनिखायनो आं मिथिया आरोना। ओमफ्राय खेराइ सेराइ लाबोयो फांसनबो दङ हराव दैलि मोसानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आं दायो स्कुलाव मा जायो नोंथांमोना खिथिगोन। थ' नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आसा खालामबाय आरोना। थ' होमबा नायलांबाय थादो। आं पुरा दिनै दख'ना गानदों आरोना गोमो गोमो ओमफ्राय गुफुर ब्लाउस बिदि नै लोगो आंनि लोगो खाथाम थाङो बोरै खासेलाय बे जोंहानि आगैया मैया आं भिडिअ गारदोंमोन ना ने नावखाथायाव सेलेक्ट जानानै ओमफ्राय सेकेन्डआवबो बड'लेण्ड गट टेलेन्टआव सेलेक्ट जादों ओमफ्राय माबायाव सेलेक्ट जादिया जादियासै न नेक्स्ट टाइम मोनगोन न मैया जि बरिया मोसादों आगैया ने मनुआ थ' होमबा जों थांबाय थानोसै ना दे नों हाय होनहर गासैबो हाय आरज गाबखांबाय प्रसादनि जगर बानायनांगौ नोंथांनि आखाइयाव मानो गिदिं लागायबाय थादों नोंथांमोना गोथारिनि मान्दा जानाय गोथारिनि जायगायावनो थानांगौ बेबायदि गामियाव गिदिं बेरायलाबाय थाबा जाया आं दिनै बेखिनिखौनो बुंनानै जिरायनाय जाहैबाय गोजोन्थों गाइस दायो जोङो खुलुमखांबाय गाइस दायो जों खुलुमखांबाय आफा बोराइ बाथौनि आफा बोराइ बाथौ गावदाङा मानो लाजिदोंसो ना आंखौ जानोसै मन्दिरनि नामाव वाव नारिखल सानिफ्राय गोलैफैदो गाहायाव जाय हाजाव सिगां थांसै हाजाव खाम जानोसै गाइस नायै खाम जानोसै ओंखाम जानोसै ओमफ्राय आब' जाहानि बाथौ फुजानि आब' गोदोर नै सेंग्राफोरखौबो नायै नै सेंग्राफोरखौबो ओंखाम रानदै नै साबस्क्राइब खालामना हो
साब गोथाव बाहाय गोथाव न' नि मानसिफोरा आखाइ सुसुदो खेराइ मोसानायफोरा जोंखौ लाजिगोन दा हा मोजाङाखै मा Masih masih deh mobil lah nunggu video rayu dulu. gulaसो एम्बाथाखौ बरायदो आरोना जायो एम्बाथा Oke, sampai nih,